थांनाय 22 मार्च अक्ट'आव जानानै थांनाय लाकी गिफ्ट कुपन एबा लटारिनि बान्थाखौ दिनै गथायबाय। चिरां जिल्ला इस्ट सामथाइबारि ब्रह्म मन्दिर कनस्ट्राक्सन कमिटिजों खुंजानाय लटारिनि फिथाइ एबा बान्थाखौ मोनगिरिनो दिनै गथायबाय। बान्था मोनगिरि बिथांमोना लटारियाव बान्थाखौ मोननो हानानै जोबोद गोजोननाय फोरमायदों। আজি মই ইষ্ট সামথাইবাৰী ব্ৰহ্ম মন্দিৰৰ সজনত যিটো খেল অনুষ্ঠিত কৰিছিল যোৱা 22 মাৰ্চত হৈ গ'ল। এই খেলত মই এটা 100 টকাৰ কুপন লৈ কিনি আজি প্ৰথম বাছ পোৱাৰ সক্ষম হৈছোঁ। এইখিনিতে মই এটা বস্তুৱে জানো আৰু গম পালোঁ যে এই খেলখন স্বচ্ছনিকাভাৱে এই মন্দিৰ কমিটিয়ে আয়োজন কৰিছিল আৰু যাৰ বাবে মই মন্দিৰ কমিটিকো মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। এইখিনি আৰু কেনেকুৱা লাগিছে মনটো? বহুত ভাল লাগিছে। এইখিনি মই আৰু ব্যাখ্যাই কৰিব নোৱাৰোঁ যে ইমানখিনি আনন্দিত হৈছোঁ। আজি কমিটিখন কি ক'ব? কমিটিক মই এইটোৱে ধন্যবাদ দিছোঁ যে খেলখন আচলতে স্বচ্ছনিকাভাৱে হৈছে কাৰণে আজি আমি গোটেইকেইটা পুৰস্কাৰ প্ৰাৰ্থীয়ে পুৰস্কাৰ ল'বলৈ সক্ষম হৈছোঁ। আগত কেতিয়াবা ক'তবা এনেকুৱা পাইছিল নেকি আপুনি? মই আজিলৈকে টিকেট মই আজি 12 বছৰ আগত এটা কাটিছিলোঁ 20 টাকা দি মই এটা কম্বল পাইছিলোঁ। 12 বছৰ পিছত আজি এটা কাটিছোঁ মই আল্ট্ৰা পাছ পাইছোঁ। যে नोंथाङा मोनसे गारि मोननो हाबाय, प्राइज मोननो हाबाय, गोसोखौ माबायदि मोनदों? लटारि खेलायावहाय जे आं दिनैहाय गंसे बलेर' गारि मोननो हाबाय, दा बेवहाय आंहा जोबोद गोजोननाय दङ। आं लटारिखौ लाया नङा लाबाय थायोमोन, खिन्थु जाखांफेरजायाखै। गिबियावहाय खेबसे गामि खाथियाव होनायावहाय साइकेल गंसे जाखांजादोंमोन आं। बे साइकेल गंसे, ओमफ्राय बेनि उनावहाय बेबादि लटारि खेबसेबो जाखांफेरजायाखै। दा एबारहाय बलेर' गंसे जाखांफिनजाबावबाय आरो दा आं बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय दङ, गोजोननाय मोन्दों आरो। नोंथांनि गामिया बहा? आंनि गामिया सेरफांगुरिनि सिङाव खुन्थाइबारि होननाय गामियाव। क'क्राझार सेरफांगुरि? क'क्राझार सेरफांगुरिनि खुन्थाइबारि होननाय गामिनि। आंनि मुङा श्री जनकलाल बसुमतारी। आं सासे प्राइमारि फरायसालिनि सासे लोगो फोरोंगिरि। आङो बुक मोननै टिकेटखौ लादोंमोन। बुक मोननै टिकेट लानायनि गेजेराव मोनसे नाम्बारावहाय आं लानाय बुकआवहाय नांनानै होदों आरो बुक मोननै लादों आङो। बे नोंथांनि जे प्राइजखौदि मोननो हाबाय, बे खेला सामलायगिरि बिथांमोनखौ मा बुंनो सानो? खेला सामलायगिरि बिथांमोनखौ आं धन्यबाद होयो जेन बे खेलाया खुनु 2 नाम्बार जायाखै, मोजां जानानै थांदों आरो जादों। दा बेवहाय 2 नाम्बार होननानै बुंनो हाथावा आरो बेखिनियानो। আপুনি যে এই লটাৰীখন লৈ পেলাই এটা 100-300 প্ৰাইজ লাভ কৰিছে, কি ক'ব আপুনি? কি ক'ম আৰু, কমিটিকে ধন্যবাদ দিয়া আছে। হঠাৎ এখন টিকেট লৈ মই এইখন গাড়ী পাইছোঁ। মনটো কেনেকৈ লাগিছে? ভালে লাগিছে আৰু ইমান ডাঙৰ পুৰস্কাৰ পোৱা। আগৰ ক'ৰবাত লৈছে নেকি? লোৱা নাই, এইটো ফাৰ্ষ্ট টাইম? এইটো ফাৰ্ষ্ট টাইম। फार्स्ट टाइम नांदों आरोना, मोजां मोनदों गोसोखौ। सिगांबो लादोंमोन, बिदिनो फार्स्ट टाइम लाइफआव। सिगां मोनफेराखैमोन आरो? सिगां मोनफेराखैमोन। दा कमिटिखौ साबायखर बावगोन माबोरै? बिदिनो आं फैबाय थाखायो बे गामियाव, लोगोफोर बिराद दं नालाय गामियाव, लाफानाय जादों। गासिबो लोगो गोजाखा खुंथायनि मानसिफ्राबो जोबोर मोजां बानायदों आरोखि ना खेलाखौ। प्राइजखौ मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों। मानो होनबा लाइफआव फार्स्ट टाइम लटारियाव नांना होदों। जोबोर गोजोननाय मोन्दों आरो नांनानै। नोंथांनि गामिया बहा? आंनि गामिया चिरांनि सिङाव थानाय इटिपि राजुरा। नोंथाङा गांबेसे लायामोन? आङो गांनै लादोंमोन। आङो दादिनाव हाफ वाल इथा गाथिनानै बे लटारि गांनैखौ लादोंमोन। बेनो नांदों आरो जोबोर गोजोननाय मोनदों।